Hey guys, welcome to my new vlog. Guys, berat गोबाव उनाव दिनैसो मोनसे vlog बानायलायबाय आङो ना मोनसे program दङ आरोना. Programआ जाहैबाय आसाम सांस्कृतिक महासंग्रामनि मोनसे कम्पिटिसन दं बादायलायनाय BCDC वाइसि जागोन आरो ओमफ्राय दा जोंनि BCDC आफलागाव BCDC नालाय आफलागाव BCDCनि आन्दारावहाय जेसेबांखिनि गामि दं आरो लोगोसे स्कुलफोरनिफ्राय पार्टिसिपेट खालामनो हागोन आरो दा बेनि थाखाय थियारि जादों दा सोलोंसै लानानै दिनैहाय कम्पिटिसना दं आरोना दा बियो आफलागाव BCDCनि कमिटि हलावनो जागोन आरो दा बेनि थाखाय थियारि जागासिनो दंनो थारमाने लायलांदो नै फुजा होनाय सुरु खालामबाय आरोना सिख्लाफ्रानो दाबो देलायखाङा दे जाबायना माबा फट'सो खेबलायलायबाय थाबाय फैद' हेल' नैबेबो मोसायो गथ'आ बिराद मोजां मोसायो बियो दे ओरै आयंमोन आदैमोन आरोना बिसोरो खाम दामो बैसो हिसाबैसो नालाय दा बैसोआ जाहैबाय जोंना 12 बोसोरनिफ्राय 19 बोसोरसिमाव मोनसे आरो मोनसेया जाहैबाय 19 बोसोरनिफ्राय ओरैहाय 25 इयार्ससिम आरोना 25 बोसोरसिम दा बादायनाया जागोन आरो जोंनाव दा नै बेनिनो एसे आगरबाथि सावबाय बिबार होबाय फैद' ओइ सनिया फैद' जाबाय दे फैद' दे मोजाङै बोर बिदो दे दै सान्थि सारदों आरो दै सान्थि सारग्रा जाहैबाय जोंनि नायगाव बाथाबारि गामिनि अलंबार क्लाबनि सेक्रेटारिया खुलुमबाय दा लास्टआव जोंहाबो खुलुमफानोसै गासै जोंना 8 जन खरि मोसानायखौ लागोन आरो गासै 15 जन जानांगौ नालाय ग्रुपआवहाय मोनसे ग्रुपआवहाय दामनाय देनायजों गासै रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगौ नालाय सिगां रेजिस्ट्रेसन खालामखांखानानै नै दा दिनै कम्पिटिसनाव थांनायनि रौनियाफ्रा आगान होबाय आरो मोजाङै बोर बिदो जै जानांगौ होननानै बिसोर दाबो देलायखाङा हाबाब मा बोर बिखो नोंहा दे होनलाय देरहाबोनायनि ओमफ्राय ओमफ्राय दे नोंस्रा सानैजों बिब' बिनानाव सानैजों दे बोर बिदो दे मोजां खुलुम दे दे गहिना नैबे दामग्राफोर एसे सनमान लानोसै दामग्राफोराबो दसे रिहार्साल होनो नागिरदों खेबसे थांनोसै ओमफ्राय रिहार्साल होखांनानै दे रिहार्साल खालामनो नागिरदों खेबसे मोजाङै मोसा दे 1 2 3 नैबे जाहैबाय सिख्ला गिदिरफोरनि 19 बोसोरफोरनि बे मोनसे सेकेन्ड ग्रुप आरो ना बेनि मोनसे रिहार्साल होबावदों आरो टाइमा जाथ'वाखैमोन नालाय ओंखायनो एसे रिहार्साल होनानै थांगोन नागिरदों आरो बावदोंमोन नालाय मानसिफ्रा गाइस दानिया थांनो नागिरबाय आरो ना ओंखारबाय रेडि जाबाय रेडि जाबाय टट'जों थांसै आरो ना बाय ना बाय दे दा लोगो मोनहैगोन ना दे दा मेथाइ जागोन दे खालि चक्लेटल' मोनजागोन दे 10 रुपिसनि मैया होनखादों मिथिबाय जेनेबा दा ओंखारबाय आरो थांसै जोङो दा थांनानै जायगायाव जेब्ला लोगो मोनहैयो होमबा आङो भिडिअखौ सुरु खालामफिनसै आरो ना
गाइस आङो सफैबाय आरोना ओमफ्राय दा नै गथ'फ्रा ओरैथिं दङ ओइ जेखिनि जाया नै खोनासं बागुरुम्बाया सिगां जागोन दे मिथिबाय नोंसिना सिगां जागोन मिथिबाय दावहारु खिन्थाखाबाय नोंसिना सिगां जागोन नोंसिना लास्टआव सबसे लास्टआव गुसुङानो औ मेरला दङ र' प्रग्राम जायगायाव सफैबाय आङो ओमफ्राय प्रग्रामखौ खिन्थानोसै जायगाखौ नैबे अडिट'रियामाव माबायाव कमिउनिटि हलाव जागोन जाहैबाय आफ्लागाव बिसिडिसिनि कमिउनिटि हल जाजोब्बाय दे सानस्क्रिटखौ जोङो प्रग्राम मोनसे समायनानि सोरजिथाय जों लाबोनो हायो आरो सानस्क्रिटजों जोङो समायनानि सोरजिथाय लाबोनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव रंजानाय गोरोबनाय बेखौ जोङो जोंनि समाजाव लाबोनो हायो जाय समाजखौ प्रग्रामा बेयावनो जागोन आरो खौसेथि अनलायनाय गोजोन बे जिनिसखौ जादों एनाउन्स माने माबा आरोना आफ्ला स्कुलनि मास्टार बियो टिचार बियो स्पिच होगासिनो दङ माने बे मोसानायनि सोमोन्दै एसे खिथादों आरो जेखिजाया जाया माने आं लासै लासै आरो खिथालांबावगोन दा कम्पिटिसन जाब्ला आरो खिथालांबावगोन आरोना दामग्राफोरखौ देलायहोगासिनो दङ नङाथ' रेडि जाखाबावबायसो ओरै देलायहोगासिनो दङ जालांगासिनो दं आरो प्रग्रामा जेब्ला जागोन होनबा दा गामसा गानबाय नै रेडि जाबाय आर'नाइबो खाबाय नों दामनो होननाया खन्थाइ मा होनो जोंनि मोसाङा माइब्रा गथ'फ्रा बिराद गिखौ गोजासो
नै बेजों बिराद गिदिर मोसाखांबाय जोंना पार्टिसिपेट खालामनायफ्रा ओमफ्राय दा मोसानायफोरखौबो एसे देखायगोन आरो दाहायो दा गान खननाय जालांगासिनो दं आरोना गान खननाया न'आव थाबा थेरनो नागिरो गान खननाय जागासिनो दंना सेफि जाबानो जोब्बायानो आरो रिजाल्ट एनाउन्स जाथ'बाय रिजाल्टआ दसे उनाव होगोन आरो बे गान खननाय जोब्बानो मोनसे थांबाय दा मोननै जानोसै आरो नैबेजों दा बे जोबखांबाय रिजाल्ट एनाउन्स जों दा रिजाल्टखौ खोनासंनानै थांसै माबायदि बेबो जाबाय ग्रुप डेन्स बिसोरो सेथि बान्थाखौ मोननो हादों रंजालि बैसागु फोरबो खुंफुं फुंखा नार्जारि नैथि बान्थाखौ मोननो हादों फोरबो खुंफुं थु बिथांमोनहा नैथि बान्था मोननो हादों बे थांबाय 19निफ्राय 24 दानिया 25निफ्राय 35 बोसोर गाइस माने जोब्बाय प्रग्रामा ओमफ्राय दा जोब्बाय ओमफ्राय दा नै ओंखारलांसै आरो जों गासिबो गावनो प्रग्रामा जोब्बाय आरो थ'द' होमबा औ जोङो फैनानै सफैबाय ओमफ्राय उन्दैफोरनि 12निफ्राय 19 बोसोरसिमा
थार्ड प्राइज मोनबाय आरो 25 बैसोनिया सेकेन्डआव थांबाय आरो ना जिखुनु जाया माने सेलेक्सन जाबाय आरो एबार नेक्स्ट मोजां ट्राइ खालामनांसिगोन जा माने जों दा बेयाव दंफैयो ज'नो फोथाराव लाइब्रेरियाव रायलायफैबाय दसे माने जोङो सानडे आरो प्रेक्टिस खालामबावनोसै एसे मोजांनो जेखियानो जाया मानो आं ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब आरो शेयार खालामना होदो।